रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोनि लाख लाख सुबुंफोरा मोननो थांगासिनो दं सोरखारि न'। सिगांनिफ्रायनो 20 लाख सुबुंफोरा बेसेन नाङै न' मोनखांबाय आरो बे बारावबो फिन रायजोनि लाख लाख सुबुंफोरनो सोरखारा बेसेन नाङै न' होनो थांगासिनो। नंगौ, 1,73,000 सुबुंफोरनो बेसेन नाङै न' होनाय जागोन। बे बेसेन नाङै न'खौ गाहाय मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोननो हागोन। बे गोदान न'नि थाखाय गासिबो बिखान्थिफोरा आबुं जाखाबाय। जुदि नोंथाङा बे बेसेन नाङै सोरखारि न'खौ मोननो लुबैदों, अब्ला नोंथाङा थाबैनो सोरखारि न'नि थाखाय आर'जलाइ हो। गाहाय मन्त्रि आवास योजनाजों लोगोसे गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङावबो बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन। नंगौ, रायजोनि लाख लाख सुबुंफोरा थाबैनो गिबि मन्त्रि आवास योजनानि सिङाव मोनसे बेसेन नाङै न'खौ मोननो हागोन।